जेब्ला आहार जाफुनाय गथ' थायोना होमब्ला खारे हौवाफ्रा मानो हिनजाव खारजायो बेखौ एसे खोन्थाखाबाय आरो मोनसे गिदिर जाहोन दं आंखौ फालिया नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया एगार आखिनानै हरदों आंनो Thank you so much for inviting me in this spicy situation. आं लिरदों सुर होदों आरोखि खनथ'वाखैमोन चाइनिस बाजिबा गोदान आबिष्कार खालामो मुलिफोरखौ डाइरेक्ट मानसिनाव थुवा सैमा मोख्राफोरनावसो थुग्रोयो नंगौ नाङा हिनजावफ्रा हासुनायखौ बांद्राय हमथाबाय थायोना ओंखायनो गल ब्लादाराव किडनियाव उदैयाव अन्थाइ जायो बिसोरना आं एसे डक्टरबो नालाय देहायाव अननाय थाबासो आंनाव फैगोन नोंथांमोननि अननाया फैसा महरै आंनाव फैगोन आरोखि बाजारि लाउनि बाजारि नोंनि मुसुर दालि जायफ्रा हाबा जाथ'वाखै बिसोरबो हाबा जानांगौ बेदि आरोखि लाथारनांगौ होमब्ला फिसा खांनायाव बेस्थ' जानोसै बियो माइ खारि हिनजावफ्रा सखि मोजां नङा ना बेदर मोजां जाहोनो हाया मोजां दख'ना ड्रेस गानहोनो हाया उल्था जागासिनो दङ बिदि मानसिया उल्था जायोबा बेलाय आंनि गारामाया मानो उल्था जायो हाबाया जेनेबा मैया दाखालि जाबाय दिनैनो खार उमुक जायगानि उमुक जिल्लानि उन्दै सानैखौनो गारनानै सोरबा हिनजाव गोनांखाजों खारलांबायनो ओइ मादै होनो ना भलिउम बारायसाय एसे मनिटरना गारामाखौ उल्था बोदों दिनैनि हांख्रायजानाय आलासि मुंदांखा फावखुंगुर मानिजाथाव मानगोनां बयजोंबो सिनायजानाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैबाय रायजोफोरा बयबो नुबाय बेनिखायनो हेलो माथो बयखौबो खुलुमहरबाय दिनैनि बे रुपहिनि नैबे जायगायाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना आं फैनायाव गोजोननाय मोनदों ना मोनाखै आं बेखौ मिथिया माबादि मोनदों एसे भलिउम होबाव बेस्ट ट्रेबल इक' एडजास्ट खालाम हेलो एसे दैयाव एसे सोमग्रोनांसिगोन नामा एसेखौलाय हेलो बयबो हाबा जाबाय फिसा गोनांफ्रा हाबा जाबाय आरोखि औ जायफ्रा हाबा जाथ'वाखै बेखौ बांद्रायबाय जायफ्रा हाबा जाथ'वाखै बिसोरबो हाबा जानांगौ बेदि आरोखि लाथारनांगौ ओमफ्राय खिन्थु आं खावलायो सेंग्राफोरखौ बयबो खोनाहैजोबदोंना रायजोफोर उनजोंहाय खोनायोना खोनाया सेंग्राफ्रा जेसेदिननाखि सखि गाव उन्दुग्रा फालेंखौ बायनो हाथ'वाखै अब्लासिम हाबाखौ लाथ'नाङा औ सखि गंसेनि सखि फालेंखौनो बायनायनि दमान गैया बबेजों हाबा लाग्रोखो बबाव उन्दुनांगौ नंगौ नङा दा बिदियावथ' जोंना हिनजावफ्रा खारो ओइ माहाय खारो माहाय खारो हिनजावफ्रा सखि मोजां नङा ना बेदर मोजां जाहोनो हाया
मोजां दख'ना ड्रेस गानहोनो हाया गोदोनायाव माला दाहोनानै होनो हाया आरो बेबा सखि उन्दुग्रा बिसिनायाबा माबायदि मा साइज नङा होमबा दा ओंखायनो आं खावलायदों सेंग्राफोर लोगो नोंथांमोन जेसे दिननाखि नोङो सखि फालेंखौ बायनो हाथ'वाखै हाबाखौ लाथ'ना आरोखि गाज्रि मोनबाय नामा आखाइखौ औ बिदि ओमफ्राय हिनजावफ्रा मानो खारि फिसायखौ गारनानै आं बे निउसखौ दिनै खोन्थालांसै आरोखि एसे मनिटरनि जिखुनु निउस चेनेलाव बर'फोरनि निउस चेनेलाव हिनजाव खारनाया सानसेयाव खनसे होखायो आरोखि सम सानसे बारो सानथामजों खनसे होखायो उमुक जायगानि उमुक जिल्लानि उन्दै सानैखौनो गारनानै सोरबा हिनजाव गोनांखाजों खारलांबायनो ओइ मादै होनो ना होनो ना हा खारनो नाथाय खारनो हाबानि साननै उनाव खारबानो जायोना नंगौ नङा मानो एथ' गोबाव आयो 10 बोसोर थाबाय बे फिसायजोंनो फिसा 7 बोसोर 8 बोसोर मोनबाय एथ' गोबावनि उनाव मानो खारनांगौ हाबाया जेनेबा मैया दाखालि जाबाय दिनैनो खार ओमफ्राय मा फिसायखौ सिनायनो एथ' 10 बोसोर नांलायगौ आरोखि साननायाव बुजिया होमबा ना बुजिया साननायाव बुजिया ओइ बेवफोर साननायाव बुजिया फिसायखौ ओइ नाय जा गाज्रि खोनाबाय फिसाय गोनां माबा हिनजावफ्रा गुबुनजों खारनाय आरोखि ओंखायनो खारनो नाङा ओमफ्राय खारहोनायखौ माबोरै बन्द' खालामनांगौ आं एसे मुलि होलांनो नागिरदों हौवाफोरखौ माने हिनजाव गोनांफोरखौ आरोखि आं एसे रजा दबबो नालाय मानसिया हौवाफ्रा मानो हिनजाव खारजायो बेखौ एसे खोन्थाखाबाय आरो मोनसे गिदिर जाहोन दं बेखौ खारहोआलासिनो थाहोबाय थानो हायो आरोखि न'आव मुलिखौ खोन्थानोसै मुलिया ओरैबायदि रायजोफोर हिनजावफ्रा जेब्ला आहार जाफुनाय गथ' थायोना होमब्ला खारे बबेबा जायगायाव उन्दै आहार जाफुनायखौनो गारनानै खारबाय 3 मासनि गथ'खौ अन्थाव बाथाव बिदि होननाय खोनायाखै दा मा सिरि सारा जों फैनाय थांबाथां आयै खारा हिनजावफ्रा उन्दै बिदि 3 मास 4 मासखौ गारनानै खारा जेब्ला फिसाया 5 बोसोर जायो 10 बोसोर जायो होमब्लासो गारना खारो ओंखायनो आङो हौवाफोरखौ खावलायदों हिनजाव गोनांफोरखौ जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों सिरि लिं लानायखौ नों एसे थाल मोनदों ओइ समावनो फिसाखौ सानस्लाबाव होमब्ला फिसा खांनायाव बेस्थ' जानोसै बियो आरो बे हौवाफ्रा बिदि गथ' गोरलै गोनांखौ लाना खाराथ' जुदि नोंनि हिनजावा सोरबाजों एसे फनाव माबायाव ओरै एसे लिं नोङो थाल मोनदों ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव फिसा सासे खांनायाव गैयाबाबो 3-4 बोसोर नांगौ सानै लासेयावबा जुदि खारहां माहां जादों नोंना हिनजावा सोरबा हौवाजों लिं लाबावदों 2 जाबाय फिसाया बिदियावबो आखला थांहां माहां खारलाबायनो नागिरो ओइ समावनो सासे लाबाव 3 जाबाय 3 जाबाय दा आरो जुदि फिसा 3 खांसेयावबो सोरबा हौवाजों रायलायबावो लाइन लाबावो ओइ समावनो सासे लाबावो 4 जाबाय 4 जायोबा 4 फिसा खाङोबा गैयाब्लाबो 15-16-20 बोसोर बेस्थ' जाबाय बियो फिसा खांनायावनो
होमब्ला ओइ बेवाइफोर होमब्ला मा समाव खारगोन बियो फिसा खांनायाव बेस्थ' थाबाय थायोबा बयबो लानो नाङा दे जाहोनो हानाय फोरोंहोनो हानायनि खोथा थायोना आंना हिनजाव खारनोसैलै लानोसै आं सानै लाबावनोसै आं बिदि दाख्लाबलाबाय जाहोनो हायोबा फोरोंहोनो हायोबा ला आरोखि दा बिदि खारनो नागिरोना हौवाफ्रा बे फिसा जेव जेव गोनांखौ मालाबाबो लानानै खारो नामा खारो साब्रै गोनां खारदोंबा सासे लाबावनांगौमोन बियो साबा जै खारनानै जाबाय लानांगौ साब्रै गोनां खारदों रायजोफोर गथ' साब्रै गोनाङा होमब्ला बे गथ' साब्रै गोनां खायाबो जुदि खारहां माहां जादोंबा ओइ समावनो सासे लाबाव साबा आरो साबा लासेयावबो जुदि खारबावनो नागिरो सासे लाबाव खारनायखौ बन्द' खालामनांगोन ना बेनो आरोखि मुलिया नायलाय रायलायखोमाखाबाय गावसिना बिदिसो नुंलायबाय बिसोरो बिदिखा खननोसै भलिउम बारायसाय एसे मनिटरना गारामाखौ उल्थाबोदों बोसोरनैल' थायोब्ला बैसोनि गोबां ब्रेकआपआ खमनखा बिनानाव दुखु दाजा आखाइ बावगोन बयबो सानदों बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव जायो ब्रेकआपआ खमनखा बिनानाव दुखु दाजा ब्रेकआपआ खमनखा फंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव जायो ब्रेकआपआ खमनखा फंबाय दुखु दाजा जायगा समस्या जायगा खुबथा लेखा जायगा समस्या जायगा बान्दर माया जाबो सुन्दर माया आसबो गोसोखौ थाना थाफिनानाव दुखु दाजा गोसोखौ थाना थाफंबाय दुखु दाजा कर'ना भाइरासआनो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव जायो
नोंनाव थाखा थायोब्ला नोंनाव नोंनाव साख्रि थायोब्ला नोंनाव थाखा थायोब्ला मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन गोसोखौ हमथाना थाफिनाना दुखु दाजा गोसोखौ हमथाना थाथ'बाय दुखु दाजा कर'ना भाइरास साननो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसेबा थानो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।